खुलुमबाय आंनि बे डेली आपडेट बड' इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायहरबावनाय थाबाय। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। दिनैनि सेथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि लान्थिबारि गामिनि प्रिया गयारी मुंनि हाबा जाखानाय सासे बर' हिन्जावा साननै सानथाम सिगांनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङ। 2 बोसोर सिगां चिरां जिल्ला लान्थिबारि गामिनि मन्जिल नार्जारीजों जुलि जादोंमोन होनना फोरमायदों। फिसाय मन्जिल नार्जारीया फोरमायनाय बायदिब्ला फुंनि समाव बाजाराव थांनो ओंखारलांनायनिफ्रायनो प्रिया गयारीनि जेबो खौरां गैया आरो न'फारसे फैफिनाखै। संसाराव एना एनि गैयालासिनो हरखाब न'निफ्राय गोमादों होनना फोरमायदों। गावनि हिन्जावखौ नागिरबाबो मोनिनि सोरबा हौवाजों खारफालांनायनि सन्देह खालामदों फिसाय मन्जिल नार्जारीया। गोमानाय प्रिया गयारीखौ सोरबाफोर नुसनोब्ला 8453280323 मबाइल नाम्बाराव थोंजों फन खालामनो नखरनि सुबुंफोरा खावलायदों। नैथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गेदेर फोसावनाय। रायजोआव अरुणोदय 3.0 जागायसिगोन। रेशन कार्ड गोनां आइजोफोरा सरकारि रां मोननो हागोन होनना फोरमायदों। 12 लाख आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां। 1 फेब्रुआरिनिफ्राय रायजोनि मोनफ्रोमबो बियाबनि आइजोफोरा सरकारि रां मोनगोन होनना फोसावदों। मोनफ्रोमबो बियाबनि साफ्रोम 10,000 आइजोफोरा सरकारि रांखौ मोननाय जागोन। बे आर'जलाइ बिखान्थिया 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन। रेशन कार्ड गोनां मोनफ्रोमबो नखरनि आइजोफोरा सरकारनि रांखौ मोननो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा गावनि आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनांगोन। बे अरुणोदयनि रांखौ 12,60,000 गोदान बेनिफिसियारिफोरनो होनाय जागोन होनना फोरमायदों। थामथि खौराङाव दङ फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथिनि बाथ्राखौ लानानै बड' दैदेनगिरिफोरनि सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङाबो बुंदों इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथिनि बाथ्रानि सायाव सावरायगोन होनना फोरमायदों। लोगोसे आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मायाबो फोरमायदों दि इउपिपिएल बिपिएफआ खौसे जानाया बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आरो बेवहाय बिजेपिआ जेबो खहा जाया होनना फोरमायदों। बिपिएफ हान्जानि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारि बिटिसिआव इउपिपिएल बिपिएफआ खौसेथियै बिसायख'थि गेलेगोन। बिनि सायाव सावरायनाया सोलिबाय थागोन होनना फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हारापुटा बाजाराव मोसौ बेदर फाननायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। 23 आगस्त क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बंग रायजोनि सिमा ओनसोल सिमालटापु पुलिस बादानि सिङाव थानाय हारापुटा सान 7 बाजाराव मोसौ बेदर फाननायखौ लानानै गावजों गाव बुलायलायना दुंहाव थासारि सोमजिदों। मोसौ बेदर फाननायखौ खौरां मिन्थिना खायसे लाइमोनफोरा बाजाराव थांना हेंथा खालामहैयो आरो मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनो थांनायावनो दुंहाव थासारि सोमजियो होनना फोरमायदों। बाथि खौराङाव दङ थांनाय 22 आगस्त नगावनि दिहिङाव मोनाबिलियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला 10 थाखोनि फरायसाया मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय 8 रिंगानि गेजेराव टिउसन क्लासनिफ्राय न'आव फैफिननाय समाव 3 सुबुङा बेखौ गाग्लोबदों। पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला गाग्लोबग्राफोरा बिथांजोखौ बरबेटि ओनसोलाव लामानि सेराव हुस गैयै खालामनानै गारलांदों। जायनि जाहोनाव ओनसोलारि आफादफोर आरो थागिरिफोरा मैया थि नङै समसिम बन्द खावलायदोंमोन जेब्लासिम गासिबो दायनिगिरिफोरखौ हमनाय जाया। द'थि खौराङाव दङ आसाम रेलवे पुलिसआ निउ बङाइगाव स्टेशनाव 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। बांलादेशआव सोलिबाय थानाय दावराव-दावसिनि जाहोनाव आसाम रेलवे पुलिसआ मैया निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनाय जादों। बे सुबुंफोरखौ त्रिपुरानिफ्राय फैनाय गंसे ट्रेननिफ्राय हमनाय जादों। बिसोरनि गेजेराव 3 हिन्जावसा आरो सासे हौवासामोन जाय आयेन बेरेखायै आसामाव हाबफैनो नाजादोंमोन। 7थि खौराङाव दङ मोनसे गेदेर अपारेसनाव चाटगांव पुलिसआ मैया सुक्रुबारखालि गुवाहाटी आमसिं वाइल्डलाइफ सेंक्सुरिनिफ्राय हाग्रानि जिब-जुनार फालांगिजों लोब्बा थानाय सासे मैहुर खालामग्राखौ खायो। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ मेघालयनि बार्नियाडनि थागिरि एन्टनी एच थांमिनलियाना होनना नोगोर पुलिसआ मैहुर खालामग्राखौ हमनो आरो मोन 10 गुलि, 2 खुन्थिया आरो गुबुन सन्देह गोनां बेसादफोर बोखांनो हानानै मोनसे गोख्रै अपारेसन जागायदोंमोन। पुलिसआ सन्देह खालामदोंमोन दि मैहुर खालामग्राया हाग्रानि मैदेर, जिब-जुनार आरो दावफोरखौ मैहुर खालामनायनि थांखिजों सेंक्सुरियाव हाबदोंमोन।
बे हमनाया सातगाव पुलिसनि मोनसे सांग्रांथिनि उनाव जादों, जाय सेंचुरियाव मैहुर खालामग्रानि थानायनि खौरां मोनदोंमोन। दाइनथि खौरांआव दङ नेपालनि जाब्रबथाय। बासा दैमायाव गोग्लैनायनि जाहोनाव सा 27 भारतारि दावबायारिफोरनि जिउ खहा, सा 16 जोखोम। मैया सुक्रुबाराव दावबायारिफोर गाखोनाय गंसे बास UPFT 7623 नम्बर प्लेट गोनां बासआ नेपाल राजालामानिफ्राय हरखाबै दैमायाव गोग्लैलांनानै सा 27 भारतारि नोगोरारिफोरा जिउ गोमायो आरो सा 16 सुबुंफोरा जोखोम जायो। बासआव प'खरानिफ्राय राजथावनि काठमान्डुसिम थांगासिनो दंमोन जेब्ला जाब्रबथाया जादोंमोन। खहा जानांनायफोरा बांसिनानो महाराष्ट्रनि जलगाव जिल्लानि होनना फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।